खुलुमबाय बे समाव फोसावनो लादों दा हेडलाइन निउज बर' बिजोंनि जेंनाफोरखौ लानानै एबसु बर' थुनलाइ आफाद आरो BKWS नि गेजेराव गोनांथारै सावरायदों अदालगुरि पुलिसा हरनि समाव संदाननानै मोननै जायगानिफ्राय 824 केजि लिरथायनि गांजाखौ जब्द खालामदों ओनसोलनि सोमखोर मिथिंगाखौ बिथा खालामनानै दिनै बाक्सा जिल्लानि हाग्रा बिफाना 2000 बिफां फुलि गायदों मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ ना फिसिनानै जाग्रा आबादारिफोरनो दिनै आइस बक्स आरो अट' बेन राननानै होबावदों मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ सावरायग्राफोरखौ थांखिनानै बुंदों खाम्फा बायदि सुबुङा सासे थार्ड क्लास केटेगरिनि सुबुंसो टंला दखरा एबसुआ आदब आरो गुन गोनां मावखान्थिनि जिउ राहा दानायनि मोनसे थुलुंगा आरो सुबुरुन होनायनि मेल खुंदों चिरां जिल्लानि रुनिकाटा सान्तिपुर समबाय समिति बिसायख'थिखौ फैगौ 28 मे खालाराव खुंगोन सालाकाथि श्रमिक इउनियन आरो सालाकाथि ब्लक कमिटि BPFआ माखासे दाबिजों NTPCआव गोख्रों धरना होदों रायजो सभानि MP रेनगारा नार्जारिया बिजनी जिल्ला UPPLनि सिङाव रायजो राजाफोरनि न' हाबनानै सावरायगासिनो दिनैनि फोसावनाय दा हेडलाइन निउसआबो एसेनोसै गोजोन्थों नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर'थेरापि सेन्टार दंसै बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों नोंथांमोनहा SI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन